बे समाव आंनि बिनानावखौ लेंसां बिनानाव मनिसा क'क्राझारनिनो नङा होमबा मोगथाङाव एक्सुवेलि आं दिनै लोगो मोनबाय आं सिनेमायाव बे सर्ट मुभियाव बुहुत नायो इन्टारेस्ट मोनो बिसोरनि सर्ट मुभिखौ आं दिनै फाइनालि आङो भुमेश्वर हाजोआव आङो बेरायनो फैनायाव लोगो मोनफैबाय गोसोखौ मोजां मोनदों हेल' गासै आं बे समाव नै भुमेश्वर हाजोआव जा बर' सिनेमानि हिर' आदा मैथा प्रबिन बसुमतारी प्रबिन बर' बिथांखौ जों लोगो मोनदों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओरैनो सर्ट मुभिफ्राव मैथा होननानै गाबज्रि आदाखौ ओमफ्राय लोगोसे मा होनो बिनानावना आब' जायो मनिसा देखायनो सेस्था खालामगोन देखायगोन नोंथांमोन आदा फंनैसो इन्ट्रडाक्सन होदो दे ओरैनो मानि थाखाय फैदों बाहाय ओरैनो माबा मिस्टार ग्रेजुवेट माने फिल्म शुटिं यस बेनिफ्राय ओरैनो फिसा फिसौ माबा दंमोन क्लिप्स दंमोन आरो मेथाइनि यस बेखौ लाफैदों आरो बेवहाय मिउजिक भिडिअनि थाखाय फिल्मनि ना ओमफ्राय माब्ला रिलिज जागोन बायदि ओरैनो सेप्तेम्बर 1 तारिखसिमनिफ्राय रिलिज जागोन आदाखौ लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनबाय आङो भिडिअ एसे लानोसै बे समाव आंनि बर' एक्टर जा बिरफुं फंबाय बेखौबो लोगो मोनफैबाय भुमेश्वर हाजोआव खबरथ' थिगैनो दं स्टिंआव दंफैयो स्टिंआव ना औ फिल्म माबा मिस्टार ग्रेजुवेट ओमफ्राय मा होनो खबरा मोजां सर्ट मुभिफ्राव आलदा नुयो फंबायना बिदा जायोमोनथाय मथा मथि रिलाव एकदम आलदाथार दै जोबोद फंबाय ओमफ्राय दायो ना हाबनो रोङासै ओरैजा साइडआव दंबावो बिनानावखौनो लेंसै बिनानाव मनिसा सर्ट मुभि देखायग्रा बिनानाव सर्ट मुभिनि मेकआप लागासिनो दं मेकआप खालामगासिनो आरो ना सर्ट मुभिनि सेप्तेम्बराव रिलिज जागोन सेप्तेम्बरावहाय रिलिज जागोन फुल सर्ट मुभि मा खालामनो नागिरदों सर्ट मुभिथ' नङा बेयो फुलसो थिगैनो दं मिस्टार ग्रेजुवेट टाइटेला थिगैनो आसा खालामो बयबो रायजोफ्रा नायगोन अनसायगोन 100% अनसायगोन आरो नोंसिनि चेनेलखौ माने गावजों गाव माने आपग्रेड जालांनो थाखाय बयबो साबस्क्राइब खालामना होदो गावजों गाव बर'जों बर' गुबुनफ्राथ' नायखाया औ थिगैनो बे समाव आंनि बिनानावखौ लेंसां बिनानाव मनिसा क'क्राझारनिनो नङा होमबा मोगथाङाव एक्सुवेलि आं दिनै लोगो मोनबाय आं सिनेमायाव बे सर्ट मुभियाव बुहुत नायो इन्टारेस्ट मोनो बिसोरनि सर्ट मुभिखौ आं दिनै फाइनालि आङो भुमेश्वर हाजोआव आङो बेरायनो फैनायाव लोगो मोनफैबाय गोसोखौ मोजां मोनदों दा फंनैसो बुंहरदो दे बिनानावा लोगो मोनना मादि मोनफैदों जायगायाव सफैनानै बयबो साबस्क्राइब खालामदों गिबियावनो बेखौ होनग्रोबाय मनिसा दं मेकआप लागासिनो जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो लकेसनफ्राबो बिराद गोजोन थानो मोजां जोंनाबो दिनै बेयावनो शुटिं ओमफ्राय नै आदामोनखौबो लोगो मोनबाय थेंक इउ लोगो मोनना बहुत धन्यबाद थाबाय दे